दा जोंनि CNC आर्मि चिफ बेखौबो दा जेलावसो लांबावदों एकर्डनि उनावबो। एक्सुवेलि जोंनिया मेन इस्युआ जाहैबाय जानाखि दा रन्जन सार दंमोन जेलाव बेखौबो दासिमबो बख'वाखै। ओमफ्राय जानाय केसेसफोर दङ NDBनि इस्यु लानानैसो जों Nlfbआ जोनोम जादोंथ'। दा बेखौ थांना नायोबा जोङो रन्जन सारखौथ' बख'खायाखै। दा जोंनि CNC आर्मि चिफ बेखौबो दा जेलावसो लांबावदों एकर्डनि उनावबो। Nlfbनि 3थि जोनोम सान फालिनाय हाबाफारि। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनाय डिजिनेटेड केम्पआव सानसेनि हाबाफारि लानानै Nlfbनि 3थि जोनोम सानखौ गाजा गोमजा खुंदों। बर' हारिनि मोनथायखौ मोनफुंनायनि थांखिजों नखर गारनानै ओंखारनाय Nlfb आफादा दिनैसिम 3 बोसोर जाफैबाय। बेनिनो 3थि जोनोम सान फालिदों। हाबाफारियाव आफादनि फिरफिला बिरहोयो IB बुंथिग्रा चेयारमेन Nlfb। बे समाव जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै मुंख्लंफोरखौ गोसोखांना बिबार बावो Nlfbनि गाहाय नेहाथारि N फानजारि बिथाङा। आफादनि जानानै जोंनि बे दिनै सनाय उदालगुरि केम्पआवहाय थारमाने राइजिं डे सेलेब्रेसन खालामदों। बेहाय फैनानै गोजोननाय मोन्दों आरो रायजो राजा आइ आफामोनाबो लोब लोबै फैदों। दा बेखौनो आं मेसेज खालामनो सानदों बे जोंनि आफादखौ Nlfbखौ नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्डखौ थारमाने बेबायदिनो जुदि सापर्ट खालामबाय थायोबा जों थांखियाव सहैगोन आरोखि। नोंथांमोननि जि थांखिखौ लानानै जि नोंथांमोना 3 बोसोर जि गुबै दाहाराव बोहैगासिनो दङ दिनैसिम सरकारजों सावरायनायनि जि मा मेसेज नोंथांमोननि सरकारजों सावरायनो होनो गावसोरहा माबा लायो इनफरमेसन हरो जोंनिसिम खौरां फैयो नाथाय दासिमबो एक्जेक्टलि जों टेबोल ट्राइपार्टि टक जिरायनो मोनाखै। खिन्थु मेसेज फैबाय थायो कि र' जिरायगोन होननानै जोंबो नेगोन जोंहा थैज' दङ जों नांगौबा जोङो 10 बोसोरखौ नेगोन 15 बोसोरखौ नेगोन मा NDBआ जुदि 35 इयार्स स्ट्रागल खालामबायबा जोंलाय दासो 3 इयार्स जादों दंबावोना बहुत टाइम। नोंथांमोना जि 3 बोसोर जि Nlfbआ आगान होबाय आरो जि नोंथांमोननि जि गुबै इस्युफोरखौ दिनैनि सानाव रायजो राजाफोरनो फोरमायगोन नामा मा इस्युखौ लागोन नोंथांमोना? एक्सुवेलि जोंनिया मेन इस्युआ जाहैबाय जानाखि दा रन्जन सार दंमोन जेलाव बेखौबो दासिमबो बख'वाखै। ओमफ्राय जानाय केसेसफोर दङ NDBनि इस्यु लानानैसो जों Nlfbआ जोनोम जादोंथ'। दा बेखौ थांना नायोबा जोङो रन्जन सारखौथ' बख'खायाखै। इनफेक्ट दा जोंनि CNC आर्मि चिफ बेखौबो दा जेलावसो लांबावदों एकर्डनि उनावबो। सिगां बिसोर बुंदोंमोन कि रन्जन सारनि केसा माबामोन मा होनलाय बे एकर्डनि सिगां कनभिक्ट जानायमोन बेखायनो बेखौ थारमाने एसे प्रब्लेम जादों बख'नो होननानै। नाथाय दा आं बेखौनो सोंदों आरोखि ना आङो माबाफोरनाव गिदिर गोलाव जानाखि दा MLA MCLA MPफोर दङ आं बिसोरखौनो सोङो थारमाने जोंनि बाथानि केसा आलदा बेथ' कनभिक्ट जायाखैमोन सिगांहाय दा खिन्थु एकर्डनि उनाव मानि थाखाय लांखो खिन्थु एकर्डनि उनाव मानि थाखाय बेबायदि सोहैफिनखो दा बेखौ थारमाने बिसोरसो मिथिगोन आरोखि जोंथ' बेखौ बिजिरनानै नायगोन। सार बेबायदिनो जाबाय थायोबा सारमोना माबाफोर मोनसे खैदानखौ लागोन नामा बेबायदिनो जेनेबा बर' बिदि जाबाय थायोब्ला? ओरैनो दाखालि माबाया मा होनोमोनलायो SP स्पेसियेल ब्रान्सनि ADGP बे लेंहरनानै जोंनि GS फानजारि N फानजारिखौ बुंदोंमोन जाहैदों माने आफादखौ बिदि खालामबाय थानो मोनला आफादखौ फोजोबनांसिगोन। खिन्थु आफादाथ' बिदि फोजोबजानाय नङाना थांखियाव सहैयाबाथ' जों फोजोबनो हाया। सारमोननि डिमान्डआ फुलफिल जानाय बायदि नुनो मोन्दों ना दासिमहालागै जेबो फुलफिल जानायखौ नुवाखै? फुलफिला जागोन खिन्थु जों स्ट्रागल खालामबावनांगोन। एथ' सहसै दा बिसोरो जोंनो होनाय नङा मानो होनबा जोंनि संगठना गोदान 3 इयार्सल' जादों बेखायनो बिसोरो एथ' सहसै जोंबो मानिनानै लाया खिन्थु जों नाजाबाय थागोन स्ट्रागल खालामबाय थागोन। गोनांथि जायोब्ला नोंथांमोना फिन आखायाव आरो हाथियारखौ दैखांहैगोन नामा? हाथियार लानाय लायैखौ आङो बेयाव स्टेटमेन्ट खालामा थारमाने आखायाव हाथियार थाबासो थारमाने जोङो हाग्रायाव खारफिननो हायो आरो दानि नैबे मुहुर्त टाइमाव थारमाने टेक्न'लजिनि माबा जाबाय बोथोर फैबाय आरोखि दा जों बे AK-47 लानानै हाग्रायाव जों गावलायनो बिराद मुस्किल। दा जोङो माइन्डलिबो माबा जानानै थानांगौ आरोखि मा होनोमोनलाय प्रिपेयार जानांगौ आरोखि साइक'लजिकेलि जोङो माबा खालामनो हायो प्रेसार होनो हायो गभर्नमेन्टखौ खिन्थु आखायाव हाथियार लानानै गावलायनाया थारमाने ब्लाड सेटआ थारमाने गाज्रि जायो आरोखि। जों नुनो मोनो जों गोबां बर' हारियाव नोंथांमोननि रैखाथि गैयैनि सायाव गोबां जोंनि बर'फ्रा फेक एनकाउन्टार जादों आरो बे बेलायाव दासिमहालागै रावबो न्याय मोनाखै बेनि बेलायाव सार माबाफोर बुङो नामा? बेनि इस्युखौ आं बुंनो थाङोबा थारमाने दायआ जों गासैनिबो दङ। थारमाने जोङो सोरबा जोंनि बर' लाइमोनखौ जुदि फेक एनकाउन्टार खालामथारोबा जों रावबो स्टेन्ड खालामग्रा गैला दा बे मेन इस्यु सोरबा सासे सानै स्टेन्ड खालामनो नागिरो बेखौबो थारमाने गोजौनिफ्राय दबथायनानै दोनो। दा बेखायनो नों आं गासैबो रायजो राजा स्पेसियेलि दा मिडिया पार्सन
नोंसोरो जुदि राइट रल लायोबा खिन्थु बेफोरबायदिया थारमाने खमलांनो हमगोन आरोखि नोंसोरो आंखौल' सोंनो नाङा नों बयखौबो सों बिदिनो डाइरेक्टनो जाहाथे पाब्लिकफ्रा बुजिलांनायनि आरोखि जि बिटिआर रेकर्ड जानानै थांबाय बेयाव जि माखासे दफाफोरा मावफुंजादों माखासे दफाफोरा मावफुंजायाखै दफाफोर मावफुंनायनि बेलायाव नोंथांमोना मा बुंदों एनएलबिनि बेलायाव बिटिआर एकर्डनि जानाखि दफाफोर मावफुंजादों बबेबा दफाया बिराद मोजाङैनो दङ बेफोर मावफुंजानायाथ' मोजाङानो खिन्थु बबेबा दफाया थारमाने दा एक्सुवेलि बे एनडिपिनि केसखौ लानानै बुङो आरोखि ना हाइनेस नन हाइनेस केसखौ लानानै बेफोरबायदि जाथावनाङामोन आरोखि दा जुदि सुख सान्थि जुदि थाजोबनो लुबैदोंमोनबा माखासे जेलाव थानानै माखासे राजा जानाय बेखौथ' नों आङाबाथ' फसायनाय नङाना सोरबाया खस्थ'आथ' बयबो खालामदोंमोन जयैनो आबसुआनो होन एनडिपिआनो होन बिएलटिआनो होन जेनेबा दा माखासेया जुदि राजा जानानै थायोबा माखासेया जुदि जेलाव थुनानै थायोबा बेथ' मोजां जाया आरोखि जोंनि साननायाव बेफोरबायदिनि थाखायनो जोङो दा थारमाने बेफोरबायदि एनएलएफबि होनाय जोङो मोनसे जांख्रिथायारि माबाखौ लाफिननांगौ जादों सरकारा सावरायनानै नोंथांमोननि डिमान्डखौ मावफुंनायनि आसा दं जोङो माबासिम होजोंहाय जोङो प्रेसिडेन्टनिसिम जों मेम'रेन्डाम हरदोंमोन ओमफ्रायो प्रेसिडेन्टनिफ्राय जोङो रिप्लाइ मोनफिनदों थारमाने दा ओमफ्राय बिनिफ्राय मा खालामदों स्टेटआव थारमाने एसे माबा खालामना दोन्दों आरोखि थारमाने लिंकखौ थारमाने एसे सिदा खोथा बुङो थारमाने स्टेट आरो बिटिसि गभर्नमेन्टआ थारमाने आन्दाज खालामना दोन्दों आरो बे जिनिसखौ लिंकखौ थारमाने क्लियार खालामनो हायाखै आरोखि जुदि लिंकखौ जुदि क्लियार खालामनो हाया दाहालागै ट्राइबेटिक जासिगौमोन आरोखि सेपारेट स्टेट बड'लेण्डआ नोंथांमोननि सेथि हाबाफारियाव दंना गैया दङ दाथ' जोंखौ जानाबायदि खालामबायना जों फार्स्टआव सानदोंमोन थारमाने जों बेखौ लासायाव थारमाने सान्दा जानानै खालामनो सानदोंमोन खिन्थु दा कमप्रमाइस गैला जा जोंनि मानसिखौ जुदि खालामबाय थायोबा फाइनाल जाबाथ' स्टेटआनो जों नांखागोन जों नङाबाथ' माथो जिरायबावनो बेथ' गैला सार मोनसे सोंथि खालामो सार नुनो मोन्दों आरो गोबां बिदिनो पाब्लिकफोरनि मोनसे सोंथि दिनै जोंनि बर' हारियावहाय डिभाइड एन्ड रुल जों नुनो मोनबाय थादों दिनै नोंथांमोननि बेलायावबो एनएलएफबि बिदि नुनो मोन्दों डिभाइड एन्ड रुल बिनिफ्राय मा बुङो सार बिराद मोजां जिनिस सोंदों थारमाने जिनिसा मा जायो डिभाइड एन्ड रुला ब्रिटिशफोरनि पिरियडनिफ्राय जाबोदों बे जोंहा फ्रेगमेन्टेसन होनो जोङो इंलिसावहाय थारमाने फिसा गावस्रा होनानै थारमाने कब्जा खालामना लायो आरोखि थिग जोंनियाबो बिदि हाबदोंमोन खिन्थु बे नङाखि जोंनिया डिभाइड जादों खिन्थु संख्रि फानलुनि थाखाय न'आव एसे दावराव जायो बे जालांगोन थिगानो जालांफिनगोन बे उनावहाय दासिमबोथ' आं उमुनि होनानै लायाखै जेखि जाया एनएलएफबिया मोनसेयानो दङ खिन्थु टाइम दङ आरोखि दा जोङो मोनसे प्लेटफर्मावनो फैनानै जों सावरायफिनगोन आरोखि सोर खालामो नोंथांमोनखौ बेबायदि खावनायखै राजखान्थि केसारखौ आं बुंनो थाङा समाव थारमाने संख्रि फानलुनि दावराव जायो बे सोरहाबा संख्रि जानो लुगैयो खम जानो लुगैयो बेयाव एसे एनैया न'खराव जारागा जों लेखायो थिग बिदिनो जानानै थाङो हारिनि थाखाय जि खामानि मावनो ओंखारनाय जि एनएलएफबिया संख्रि फानलुनि थाखाय जि खावनाय जायोब्ला बेसे गनायजाथाव नोंथांनि संख्रि फानलुनि दावराव जानाया जाहैबाय थारमाने बे जानाय लोंनायनि दावराव नङा आरोखि सार बेखौ सोंथि खालामनो सानो बेनि उइकनेस पइन्टआ सार मानि थाखाय जादों सोरनि थाखाय बेफोरबायदि जानो मोन्दों आरो माबोरैबायदि हाबनानै सुबिदा मोन्दों माखासे जिनिसखौहाय नोंसोरनि मिडियानिफ्रायनो बेयाव मोनसे जिनिसखौ नोंसोर नुबोदों बे उदालगुरि माजबाद एरियायाव जोङो बा माबाया मा होनबायो गबरदाना ना माबा दंमोन ना बेयाव उदालगुरियाव जों प्रथमबार ओंखारनाय जायगाया सिगारि दाङा हा बेहाय नोंसोरनि मिडियानिफ्राय नुदोंखि जोंनि माबाफ्रा आफादाव माखासे हाथियारफोरखौ थारमाने मोननाय जादों दा बेफोरनि एसे सोमोन्दो दङ सिङाव दा बेफोरनि थाखायनो एसे एनै दावराव डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस